যে গাবিলতা দমানি আমার অন্য কারি বই পিখলাই নাই নাই কাই আমনো বসাও কিতা তো জনমি তন্দি ও কয়েকদিন বিসুনো রেজাল্ট অখনাই নাই আমনো ইস্যু কয়েকদিন রেজাল্ট অখানাই বলতে 1 তারিখ সিগাং দাউনা না ইংলা তামনসো 1 তারিখ সিগাং যদি থাকা তাইন তো एडमिशन नि प्रॉब्लम थानाय आ कोनो बो सागाजों ओमफ्राय सार सागा बो आमनो तै न बो जत अफिशियल जनो जानो फैनाय अफिशियल बारे आमनो तै प्रोसेसिंग चलिनाय दाति न नै नुक नाय नै सागा अच्छा नाव तावा जगह जे आंदोलन खायतो आम के तामो बथागर सिनाय ताबसो जरा तो चिनि प्रेसिडेंट जे सालायमानि चिनि चीफ मिनिस्टार सार साइर हगा जखन जों आमनो गो ताबसो जरा बथागनाय बाट चिनि आमो जे सामुंनि रेजाल्ट गाहाम फायांगाय जों तेबो मोनसे तेब गथ' चबा वो अंखनाय नै जों नेसन हालाय कल खायमान बागैनो दाग बांनो थानाय मालायका स्टुडेन्ट लिडार गथंखा जों चिनि तरफ থেকে मेमोरेन्डाम बरिका এবং बिन अफिसनि हयते बेगरो रिसिभ बरि रहका जोंरो डिटेल्स जे तंमानि जतन बन रिबायका बक दजरमि खानाका जेदासिन स्टुडेन्ट लिडार राहुल देबवर्मा जे सामान अब कुबिको तामन क्या बतिनी न मिनिस्टार एवं डिपार्टमेंट कोरोना नानाय सीरियसली बाय बमन नायने हिसाबो कारण मते जामिला तो उइ माय आंगन सका नॉर्थ ईस्ट कुनो स्टेट अमते जामिला करे एससी नि करे ओबीसी नि करे शुद्ध एस नि सिमी जामिला एकाइचिनि हमारी बो साका बर काम खाय चिनि आरो थने राजा बो साका बो जे बुतिकै बर बीएड परि बुतिकै बरंनि आगिनि स्टापेन 2023-24 नि मायाखो एका ताबो एप्लाई खायमेन अकग्रन उब्रक साका एवं एनआईटी नि स्टूडेंट रां बिसि हाबै रिमाया बेपानो बन साजाका एका बहुता बिसिनो कागज फिलि नायका बसाबो आं डिपार्टमेंट नि जत बरंना नाहानाय एवं दजरम तंदी एवं मिनिस्टार बे ब नाहारे कक सालायनाय एवं माने रिजाल्ट खूब तारतारि न बर रिनायता एका आबुनि बागैनो आं पीआईएसएफ नि प्रेसिडेंट मे कक सालायका एका ताबुना एका बुबा गरानो आं कल खायनो बुबा गरानो आरो नेटवर्क नि प्रॉब्लेम ना एका बुबा गरानो आं जानंनाय अ बेपारनो जे चीफ मिनिस्टार एवं राज्यपाल बबन हयते तम एसुरेंस जाका अखंग बुबागर डिटेल्स जानंनाय एकाय खाख्लायो जे चिनि स्टूडेंट लिडार्स राहुल देबवर्मा एवं चिनि पीआईएसएफ नि प्रेसिडेंट साजरा बाय बांकक सालायका बो सावा आबत चिनि अमनो चिनि जों उइथड्र खायना सिनायता एबा आं मने खायो एकजन एमएलए हिसाबै आं बर्न लगिरि मामन बागै आं ब्लाइखे तंथका तामनिका अपति जिंजालो आं फाइबसाय मामनि बागै एवं बंनाय हेड फाइ मामनि बागै आं ब्लाइखे न आनि खा तंथका एवं आं बयनै बरक जतन न दिनैनि जे आन्दोलन अम अरति न मुथाक